जय हिन्द हाबायाव रिसेपसनाव गानहोनो थाखाय डायमन्डनि सेन्देल लाबोदों आं बाजैनो सोरबा सोरबाया बुंहरदों आंखौ हाबाया मा जाखो स्रि जाबाय माथो हाबाया स्रि जायाखै खामानि मावगासिनो दं आरो आं सम मोनाखै आं दा देखायगासिनो दङ मा मावगासिनो दङ बेनिफ्राय दाखालि बावै आङो खुख्रि लानानै बावखुंग्रियाव थांदोंमोन खुख्रिया जोबोर खामानि होदों फुंनि समाव औवा दाननानै सोरबा सिख्ला गथ'फोरनो रानना होनो मोनदों बेनिफ्राय खुख्रिखौ मानो लाबनाय खुख्रिखौ सोरखौबा मानसि दाननो सोरखौबा गिनानै खुख्रिखौ लाङाखै जेरै आसाम रेजिमेन्ट इन्डियान आर्मी गरखा रेजिमेन्ट हाथियारजों लोगोसे खुख्रि लाफानो हायो दा जों ट्राइबेल मानसिफोरा गुबुन जायगायाव थांनानै जोङो खुख्रिबो आलायनो हायो डिउटियावबो खुख्रि लानो हायो ट्राइबेल मानसिफोरा जोंहा लागु दङ जेरै जोंहा बर'नि कालचाराव दाहाल थुंग्रि लाना मोसागोन ना मोसाया आंथ' बे बर'नि कालचारनि बे दाहाल थुंग्रि गैया बे दाहाल थुंग्रिखौसो लानानै गिदिंनो लुबैयो जेरै मणिपुर नागालेण्ड ना हिल्सनि मानसिफोरा लोगोआव गावसोरनि खुख्रि थाखायो थेवब्लाबो बिसोरखौ जेबो खालामा ना नाथाय गासिबो मानसिया बे बुस्थुखौ लानो हाया जेरै जेनेरेल मानसिफोराबो बे बुस्थुखौ लाना गिदिंनो मोननाय नङा नाथाय जों जेरै आसाम रेजिमेन्ट इन्डियान आर्मी बिसोरबो बिसोरनि आखायावबो खुख्रिजों लोगोसे हाथियार थाफाखायो बेखौ गासैबो लानो हाया गोबां साननो हागौ आंखौ मा देखायफैदो बिब्दि नङा पाहाराव गाखोदों ना खामानि होयो आरो जों लानानैबो गिदिङो गुबुन जायगायावबो बेवहायल' नङा गुबुन जायगायावबो लानानै गिदिङो बेनोमोन बुजिमोनिफोरा मा सानदां मिथिया दा डायमन्डनि सेन्देलखौ देखायनोसै आंखौ ओरैबायदि इनसाल्ट खालामो ना जेबो गैयालै बेहा देखायो मा देखायदो नोंहाल' सना बायनाय नामा बेबाराव डायमन्डनि सेन्देल नायनानै ला बाजैनो रिसेपसनाव डायमन्डनि सेन्देल गानहोगोन बेनिफ्राय बाजैनि आथिंखौ नायबानो जाबाय रिसेपसनाव आदाया डायमन्डनि सेन्देल होदोनो होननानै नाय डायमन्डनि सेन्देल दाम खमि नङा बे नोंदाया आरो नोंफङा दामि न'फोरा जेबो गैया जानो हागौ बाजैनो होगोन डायमन्डनि थ' जियानो जा नायलांदो खामानि मावगासिनो दङ नै हारसिं निजा सोंगासिनो दङ थालिर बिलाइ होगोन बेफोराव आरो अखा होबाबो गिनांगौ गैया बांसिनसो मोजां जादों अखा हानानै नेचारेल बानायगासिनो ओरै सोंथेगासिनो दङ बेफोराव लाइट लगायजोबगोन मोनाबिलिनि समाव ओरै नेचारेल मावगासिनो मावाखै नङा नै सम गैया बैसागोनिबो बोरै नुदों खोन्थानो हागोन अखा हानानै ओरैबायदि मोजां जादों जेबो टेनसन गैया अखा हायोब्लाबो अखाया बेसेबां हानो हाब्रु जाया स्टेजआ हाब्रु जाया जेबो हाब्रु जानायनि जेबो चान्स गैया लामायावबो हाब्रु जाखाया ओरैबायदि बाला गारखाजोब्बाय रेडि एडभान्सखा नोंदाया सानफ्रोमबो एडभान्सखा गाबोन मावगोन समफोर मावगोन नङा जेब्ला एसे सम मोनो एडभान्स मावखायो मानसिया जिबनाव एडभान्स जानांगौ होनना बुङो आं ओरैबायदि एडभान्स जानांगौ गाबोन मावगोन समफोर मावगोन नङा आं दाखालि बावै सान्दुंआवनो मावखाबाय बेनिफ्राय अखा गोलैना होबाय दा मोजां जाबाय बेनो आंनि साननाय आं नेनानै थाया मालाबाबो आं नेनानै थाया एडभान्स जानांगौ आंजों जाय गथ'फोरा थाफायो मिथिगौ माने जाय खामानिखौ गाबोन मावबाबो जागोन बे खामानिखौ आङो साननै सिगां मावखायो बेफोराव हा गारखाजोब्बाय सियार मोनफैबाय दा बै लामाफोरखौ साफा खालामदों नै मावखाजोब्बाय आं फैनाय दिननिफ्रायनो नै ओंखाम जानायनियाबो डाइनिं हलाबो स्टार्ट जाबाय दा ओंखाम संनायनि लुनो दङ बेखौबो लुसिगोन आं बुङो ना गासैखौबो लाइफआव एडभान्स जानांगौ होनना दाख्लै बावै आं सान्दुंखौ गिनानै मावामोनब्ला दा अखा जाबायमोन दा अखा हायोब्लाबो खुनु टेनसन गैया दाम दम मोसानो हासिगोन सेंग्रा गथ'फोरा कमेन्ट खालाम फंबायमोन सोर गोजानथारनिफ्राय फैनो लुबैदो गोबां बुङो ना आदा थांथारगोन होनना हाबाया केन्सेल जायाखै हाबाया बायाखै आंसो स्रि थाथ'दों सम मोनैनि थाखाय हाबाया जागोन बेवहाय अपेन थागोन दे फंबायमोन अखा हायो मा हायो मिथिया आरो नोंसोरनि बेस्ट सिंगार आलासि महरै आब' जनालिखौ नुनो मोनगोन आब' जनालिखौ जों सहसाव हगारा आब' जनालिनि मेथाइ रोजाबनायाव जों धाम धुम मोसागोन आरो गोबां सिंगारफोरखौ लिंदों आं आब' जनालिजों लोगोसे
जोंहा गुरु पबित्र दोङो आरो गोबां दंबावो आंनि लोगोफोर गोबां दंबावो ओरै सानजानिफ्रायबो आंनि लोगो सिंगार दङ बिसोरखौबो आं लिंगोन सेंग्राफोर आं जाय सेंग्रा गथ'फोरखौ लेंहरगोन धाम धुम जागोन बेवहाय बे अपेन थागोन अखा हायो सान्दुं दुङो बे अपेन थागोन बेनिफ्राय बे ससेया बायसान्स अखा हायोब्ला एरसोनो हानायनि थाखाय सायाव तिलफार थागोन आरो डाइनिं हलाव जों अखा हायोब्ला एरसोनो हानाय आरो अखाया बेसेबां होनो अखा फैनाय माने माइनाव फैनाय हाबायाव अखा फैदों माने माइनाव फैनाय अखाखौ आं गिया आरो जाय सेंग्रा गथ'फोरा फैनो लुबैदों अखाखौ नोंसोरबो गिनाङा हाबानि अखासो बे ना मा होनो हाबानि अखासो बे माइनावसो फैगोन आरो आंनि हाबायाव अखा होगोन मानो होनबा रासियानो बे मानसिनि रासियाव माने अखा हाखायो अखा फैनाय माने माइनाव फैफानाय बुजिदों अखा होगोन आंनि हाबायाव आरो हायाब्लाथ' दै सारगोन पाइपजों फंबायमोन कमेन्ट खालाम साननैनि उनाव आं कन्टेक्ट नाम्बार होगासिनो दङ रायज्लायगोन रायज्लायनानै आङो लेंहरथावना गथ'फोरखौ लेंहरगोन हा धाम धुम मोसागोन सिथ्लायाव जाबाय नेचारेल थाजोबगोन दे बेफोरो लाइटल' जागोन नेचारेल थाजोबगोन बेफोरखौ सोंथिनानै गाज्रि खालामा नेचारेल थाजोबगोन लाइटजों लोगोसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन माबायदि नुगोन नेचारेल अब्ला लोगोफोर जय हिन्द